Welcome ke दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव गोदान दिनैनि बे भिडिअखौ सुरु खालामनो सिगां नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थानो हाग्रानि बे जादों आङो मैया मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन बे भिडिअआव आंखौ सासे मानसिया कमेन्ट खालामनानै रिक्वेस्ट खालामहरदों बेनो कमेन्ट होनाय बेनो नोंथांमोनाबो नायनो हागोन बियो मा लिरदों बे लिरदों आदा आंनि चेनेलखौ अननानै शेयार खालामना होना प्लिज बिदि बुंना बेनि गावनि चेनेलनि लिंकखौबो बे हरफादों लोगोसे दा बेनि बुंनाय बायदि आं बेनि चेनेलनि लिंकखौ बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनो दोनबाय जायफोरा सापर्ट खालामनो गोसो दं नोंथांमोना थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायोबानो जाबाय आरो जायफोरा सापर्ट खालामनो गोसो गैया बिथांमोनखौ जेबो बुंनो हाया थ' बिदिब्ला जोंना भिडिअखौ सुरु खालामसै थ' लोगोफोर नोंथांमोना नैबेखौ सिनायो नामा सोरबाफोर बेखौ जानो हागौ गोबाङानो सिनाया आरो सोरबाफोर नुनायफोरा मिथिनायफोरा सिनायबो जानो हागौ थ' दाख्लैबावैसो बेनिनो मोनसे भिडिअ भाइरेल जादों आरोना बेनि भिडिअ भाइरेला मामोन बेखौबो नोंथांमोन दसेनो खोन्थिबाय दं दा बे भिडिअ भाइरेल जानायनि सोमोन्दै बियो मा बुंखो बेखौ नोंथांमोना गावनि खुगानिफ्राय खोनासंनानै लाग्रोदो। नमस्कार মোৰ নাম গীতাশ্ৰী পাঠৰ যোৱাকালি আপোনালোকে এটা ভিডিঅ' দেখিছিলে চাগে তাত মই ইউনিফৰ্মত আছিলোঁ আৰু মই নিচাজাতীয় বস্তু এটা ব্যৱহাৰ কৰি আছিলোঁ মোৰ ভুল হৈ গ'ল ये बड़ी अच्छी बात कही आप যে মই ইউনিফৰ্মত এনেকুৱা কাম কৰিব নালাগিছিলে মই ৰিয়েলাইজ কৰিছোঁ যে মোৰ ভুল হৈছে এই ভিডিঅ'টো কোনে ভিডিঅ' কৰিলে আৰু কোনে ভাইৰেল কৰিলে সেইটো মই গম নাপাওঁ এইটো थ' दायो नोंथांमोना खोनाबाय नङा होनबा लोगोफोर बियो मा बुंखो दा बेनि भाइरेल जानाय भिडिअआ जाबाय नैबेनो बेखौनो होनना बुंदों आरो थारमाने बेफोरबायदि स्कुल बा कलेजनि इउनिफर्म ड्रेसजों बेफोरबायदि निसा बुस्थु लानाय सिगारेट सोबनाय बेफोरखौनो माने होनना बुंदों आरो इयो ओमफ्राय बेयो लास्टआव मा बुंदों गम मोनाखै भिडिअखौ सोर दिखांनाय एबा सोर लानाय ओमफ्राय माबोरै भाइरेल जानाय बेबायदि होनना बुंदों आरो नोंथांमोना खोनासंफिननाय এই ভিডিঅ'টো কোনে ভিডিঅ' কৰিলে আৰু কোনে ভাইৰেল কৰিলে সেইটো মই গম নাপাওঁ এইটো नायलाय माबोरै गम मोना जानांगौ जाखो बियो नैथिं मोखां जानायाव नुखागोना बियो केमेराखौ सोर लादों बा भिडिअखौ सोर खालामबाय दङ आरो गावनि सानि जराव बेफोरबायदि ताल लानो हायाखैबाबो बे सेंग्राफोराथ' नुदोंना मिथिगोन ना दा बाथ्राया बेफोरबायदि आरो नागिरनो थांबाथाय ओरैनो हमना मोनो इयो सोर खालामदोंमोन ओमफ्राय नैबेसिनालाय मा जालायखो खालामथारदों ना बिसिना बेफोरबायदि बाय मिस्टेक बेफोरबायदि जाफ्लांखो दा नोंथांमोना बिसोरमोननि इन्जय खालामनाय मेथाइ खोनासंदो Buset itu player gede amat. थ' लोगोफोर बेजों लोगोसे दिनै भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला खालामबानो जाबाय गोजोन्थों।